बड'लेण्डखौ जों माब्लाबाबो जों सिरि दोननो हाया बा जों बेखौ दोनथ'नो हाया दा बिनिखायनो जों बेखौ नन स्टप जों बड'लेण्ड सोरजिनाया जोंनिनो सिमां जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि मोनसे सेथि थांखियाव दोनजानाय आरो बड'फा उपेन्द्र नाथनो जों बर' हारिनि थैयाव बे सोना होलांखानायखा बिनिखायनो जों बेखौ सम खाबुखौ लानानै जों आरोबाव बड'लेण्ड रायजोनि थाखाय होस्रिख्रावनो थाखाय जों थागथियारि जों जानानै दङ आरो जेब्लासिमहालागि एचिभमेन्टखौ जों मोना अब्लासिमहालागि जों जिरायनानै थानाय नङा निश्चय जों फैगौ दिनफोराव जों माखासे हम भिजिट्स बा माखासे रेहाब सेन्टारफोरखौ जों भिजिट खालामगोन आरो बेजों लोगोसे जों इन्डिभिजुवेलि जाय मानसिफ्रा ड्राग्स एडिक्ट जों बिथांमोनजों रायलायनो जों सेस्था खालामगोन आरो बे खामानिखौ जों मावबोगासिनो दं डिस्ट्रिक्ट वाइसआव आरो जों गार्जेनजों लोगोसे माखासे गामिनि गागि मानसिफोरजोंबो जों जथायै जों मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जों लागोन जों माब्रैब्ला बिनिफ्राय जों रैखाखौ मोनगोन जों माब्रैब्ला जों नैबे ससाइटिया ड्राग्स फ्रि ससाइटिखौ जों खालामनो हागोन जों निश्चय जों बेखौ नाजाबाय थागोन दिनैनि नैबे मोनाबिलि समाव जों नोंथांमोननि गेजेरजों मोनसे मेसेज जों हरनो सानदों रायजो राजाफोरनिसिम बिसेस दिनैनि नैबे जुथुमा जानायाव दिनै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसु मोनसे मिजिं आरो सिमां दङ दा बेखौनो मोगथां महराव लाबोनो थाखायहाय जों सान हर जों मावगासिनोबो दङ जों सेन्ट्रेलजों लोगोसे डिस्ट्रिक्टजों लोगोसे आनसलिक आरो आनसलिकजों लोगोसे इउनिट जों गासैखौबो ज' लोगो लानानै जों जाथिनि थाखाय जों मावनो होननानै जों थिरांथा जों लाबाय आरो बे थिरांथा जेनोखि लानाय बेखौनो जों दासिमावबो जों मावफुंलांगासिनो दङ आरो जेनोखि बर' हारिनिनो जि सिमां बे सिमांखौ जों जेब्लासिमहालागि मोनफुंनो हाया अब्लासिमहालागि जों बर' माहारियारि फरायसा आफादा मालाबाबो जों जिरायनानै थानो हानाय नङा माखासे थांखि जों बर' माहारियारि फरायसा आफाद जानायलाय माखासे थांखि बिथांखिखौ जों लानानै जों आवगायबोदों बेनो जाहैबाय जों थाद'नो हायै जों गामि हाबनानै जों माखासे एवारनेस प्रग्रामखौ जों लादों जायगा जों हाबदों माखासे स्कुलावबो जों बेरायदों माखासे समयसाफोरखौ जों नुनो मोनदों गोबां स्कुलफ्रा दाबो प्रपार टिचार्स गैया प्रपार स्कुलिं दाबो मोननो हायाखै प्रपार एजुकेशन्सखौ जेरैबायदि मोननांगौमोन दाबो मोननो हायाखै बिथांमोननिफ्राय बिभिन्न रोखोमै बेफोरबायदि कमप्लेन्सखौ जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादाव दिनै फोरमायथिदों बेबायदिनो आरोबाव गोबांथार जायगायाव माखासे एवारनेस खालामनो गोनांलाय जों एवारनेस खालामबोगासिनो दङ एडुकेशन्सनि बेलायाव जों एवारनेस जों खालामदों माखासे ड्राग्सनि बेलायाव जों एवारनेसखौ जों खालामबोगासिनो दङ ड्राग्सआ ससाइटियाव जुदि हाबोबा बे ड्राग्सनि गेजेरजोंनो ससाइटिया मोनसे धंसनि लामायाव थांगोन दा बेफोरबायदिखौ लानानै उद्देश्यखौ लानानै जों बर' माहारियारि फरायसा आफादा एवारनेस प्रग्राम बा सांग्रांथि मेलखौ जों गामि जों लागासिनो दङ दा बिनि गेजेरजों माखासे हारिनि जौगानाय खामानिफोरखौ जोङो बेबायदिनो थाद'नो हायै जों मावलांबाय थागोन दिनैनिफ्रायनो जों माखासे जेनाखि थांखि लानाय डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्टनि जोंनि मावथि सोद्रोमाफ्रा गावबा गावनि दायित्वखौ पालन खालामलांगोन होननानै जों मिजिं थियो आरो जों समायखिराबो जों लानाय जायो बे डिसेम्बरनि जेनाखि सोमावसारनाय दिल्ली प्रग्रामखौ जोङो दाख्लि माखासे मिटिङाव जों बेखौ लानाय जादोंमोन नाथाय माखासे टेक्निकेलि प्रब्लेमनि थाखाय जों बेखौ दायो एसे दोनथ'नाय जाबाय जों माखासे समफ्राव सम खाबुखौ लानानै जों बेखौ प्लान पलिसि मोजां खालामनानै जों बेखौ आवगायफिनगोन नोंथांमोनहा बनसु हिसाबै थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्राय जे ससियेल एवारनेस गोबां हाबाफारि लाबोदों दा रायजो राजाफोरनिफ्राय नोंथांमोना माबायदि सापर्ट बा माबायदि अनसायनाय मोननो हादों आरो आथिखालाव नोंसिनि बनसु आफादा माबायदि गोख्रोंथियाव दङ नंगौ जों गोबां जायगायाव गोबां गामियाव जों गोबां गावबुराफोरजोंहाय जों रायलायबायबो माखासे गार्जेन्सफोरजोंबो जों रायलायबाय माखासे स्टुडेन्टस अर्गानाइजेशनफोरजोंबो जों डिसकास खालामबाय आरो माखासे कलेज लेभेल स्कुल लेभेल साथ्रफोरजोंबो जों रायलायदों
गोबां क'पारेसनखौ गामिनिफ्राय जोंनो होदों आरो बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे ओरैबायदि आफाद क्लिन मानसिफोरनि नोजोराव रायजोफोरनि नोजोराव मोनसे क्लिन आफाद होननानै बिथांमोना जोंखौ गनायदों आरो जोंखौ बिथांमोना ओरैबायदि आसा खालामदों कि बनसु नङाब्ला बड'लेण्ड रायजोखौ लाबोनो हानाय नङा बा सोरजिनो हानाय नङा होननानै बिथांमोना जोंनि सिगाङावहाय फोरमायदों आरो दासिमावबो जोंनि सायाव गोबां फोथायनाय दङ माखासे जेनाखि इडुकेशननि बेलायावबो सहाय निश्चय बनसुआ सहाय होगोन आरो माखासे जेनाखि जातिनि माखासे जौगानाय माखासे बिथांखिफोरखौ बनसुआ अरायसम लालांबाय थागोन होननानै बिथांमोना जोंनो क'पारेसनखौ जों होगासिनो दङ। बर'फोरनि गेजेराव बर' फरायसा आफाद एबा एबसु दंखायो हिसाबै आरोबाव नोंथांमोना बनसु मुं लानानै बर' माहारियारि फरायसा मुं लानानै मोनसे फरायसा आफाद दानाय जादों। बेयाव गोबाङानो बायदि बायदि सोंथि सिखाङो जे नोंथांमोननि बर' माहारियारि फरायसा आफादा पलिटिकेल विं होननानै गोबां बाथ्रा सावरायबाय थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा गोदानै आइसि बिबान रुजुननाय हिसाबै बिनि सायाव मा फोरमायथिनो सानो? नंगौ गोबां मानसियानो गोबां बेबायदिनो मोनसे एलिगेशन्स आं बुङो एलिगेशन्स लाबोनो सेस्था खालामो। बियो माखासे इन्डिभिजुवेलनि मोनसे पारसेप्शन इन्डिभिजुवेलनि व्यक्ति हिसाबै बियो साननानै लानाय बियो माब्लाबाबो जानो हाया। जों बेखौ एस ए स्टुडेन्ट्स विं हिसाबै एस ए स्टुडेन्ट्स अर्गानाइजेसन हिसाबै जों बेखौ फ्रिडम जों मावगासिनो दङ। जों जातिनि थाखाय जों मावदों। सोरबा माबा मोनसे पलिटिकेल नि बेनाराव थानानै जोंखौ मावदों होननानै जुदि सानोबा बे भुल जागोन। दा बेनिखायनो बिथांमोना जाय मानसिफ्रा माखासे गावनि पार्सनेल पारसेप्शनजों मेगन बिनि नोजोरजों नायगासिनो दङ बिथांमोना जाहाथे क्लिन खालामनानै लायो आरो डाउट दङबा जोंजोंबो रायज्लायहरनो हागोन बिथांमोना।